जोङो सावरायदों जोङो फैला जे बरगयारी बिथांजों दा बिथांनि माखासे सावथुननि बिथिङाव बोरै माने आगान सुरनाय आरो बेजों लोगोसे जोङो नैबे समाव जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जों मिथिगौ बिथाङा गंसे फरायसालिबो गायसनदों आरो गायसननानै गोबां थांनाय बोसोरनि रिजाल्टफोराव जों नुदों खोनादों दा गोबाङानो मोजाङै सेथि थाखोआव उथ्रिनानै बिथांनि फरायसालिनि मुंखौबो गोजों खालामदों दा बेखायनो नोंथांनि खुगानिफ्रायनो बुङोब्ला बेखौ जागोन नोंथांनि बे फरायसालि गायसननाया बहा माब्लानिफ्राय गायसनदों आरो फरायसालिमा नैरोजा थाम मायथाइयाव सिजौ एकाडेमि बे आसलथे आंनि व्यक्तिगत फरायसालि स्कुलनि दङ बेयो मोनसे जोंहा कक्लाबारि बाथौ धोरोमारि गौथुम दं बे गौथुमनि गेजेरजों बे सिजौ एकाडेमिखौ गायसननाय बे समाव आङो माने फाउन्डार प्रिन्सिपाल बे फरायसालियाव बेनि उनावहाय जिहेतु जोङो बर' जाथि हिसाबै थांना रावखौ हमथानानै लाखिथारनांगौ जोंनि थुनलाइखौ हमथानानै लाखिथारनांगौ आरो राव थुनलाइखौ हमथानानै लाखिनोब्ला जोङो मिडियामखौबो फोथांनानै लाखिनांगौ दा बै समावहाय जोंनि ओनसोलाव कक्लाबारि बा सिमला ओनसोलावहाय जिथु इंलिस मिडियामनि जिथु इनफ्लुयेन्स बे जोबोद गोबारै गोग्लैदोंमोन थारमाने मानसिफोरनाव मोनसे रं कनसेपसन दङ बर' मिडियाम फरायोब्ला गथ'आ लेखा रोङो क्वालिटि इडुकेसन बे मोनसे गोरोन्थि सानस्रिया जोंनि बर' रायजो राजाफ्रा दंमोन आरो जोंनि हालामावबो बेफोरबायदि जादोंमोन आरो जोङो नुनो मोनबाय दिनैनि दिनावहाय गोबां माने सुबुंफ्रानो इंराजि मिडियाम बा एसामिस मिडियाम बेफोराव एडमिसन लानायखौ जोङो दा बिनि उनाव सिन्था खालामबाय जोंनि जायगानि ओनसोलनि सानसुमैफ्रा साननो गोरों मानसिफ्रा हारिमुआरि मानसिफ्रा बिदिनो जोंनि धोरोमारि गौथुम बिथांमोनाबो सिन्था खालामबाय जे बेबायदि जाबाय थायोब्ला थारैनो जोङो जाथि हिसाबै थांना थानांगौ गोब्राब जागोन आरो जिहेतु जोंहाबो मोनफा मोनफा दायथ' दङ जाथिनि खोथाखौ सिन्था खालामनानै सिजौ एकाडेमि बेखौ दुलाराय बाथौ गौथुम कक्लाबारि आनसलिक बेनि दैदेननायावहाय नैरोजा थाम मायथाइयाव सिजौ एकाडेमि गायसननाय जादों दासिमबोथ' दासिमबो दङ बेनि उनावहाय नैरोजा थाम जेब्ला गायसनजेनदोंमोन अब्ला जों बेवहाय माखासे जेंनानि मोगा मोगि जादोंमोन खारन बे समावहाय जितु बड' मिडियाम प्राइभेट स्कुल बेबायदि गैयामोन फ्राय गैयामोन खिन्थु गंफा गंनै खायफा जायगाफ्राव इउ एन एकाडेमिक्स गायसनजादोंमोन खिन्थु बैफोरनि रिजाल्टआ माबायदि जागोन फिथाइआ माबायदि थायगोन नङा होमबा बिनि सायाव रायजोफ्रा माने गार्जेनफ्रा बिगोमाफ्रा एसे सन्देह दंमोन आरो दा ओंखायनो जोङो स्कुल गायसनखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांबाय ओनसोलाव जों दंजोबनाय बर' मिडियाम मोनसे प्राइभेट स्कुल गायसनो सिजौ एकाडेमि बे सिजौ एकाडेमिनि गेजेरजों बर' मिडियामावनो जोङो जोंनि गथ'फोरनि गुन गोनां सोलोंथाइ बे क्वालिटि इडुकेसनखौ होनो लानो थांबाय गथिखे नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ खम बेसेननि जोंनि फरायसालियाव एडमिसन होनांगौ खिन्थु बे समावहाय माखासे मानसिफ्रा जोंखौ बुंदोंमोन जे बहा नुफेर बायनायसो बर' मिडियामा प्राइभेट स्कुल ओरैनोबा इंराजि मिडियाम जों हैगौमोन एडमिसन लाहैगौमोन बिदिथ' जानाय नङा होननानै ओमफ्राय जों दिनैनि दिनाव जायखौ साननो हनो गोरों गार्जेनफोर आं बिसोरखौबो दुसिया जिहेतु बिसोरबो गावबा गावनि गथ'फोरखौ लाना मोनसे मिजिं थायो सिमां थायो जे आंनि गथ'आ लेखा गोरों दा बेनि उनावहाय जों सिन्था खालामबाय बिदिब्ला जोङो मा खालामनाया मोजां फ्राय जोङो जायफोर गोरिब गुन्द्रानि न'खरफोर दङ बिनि उनाव जों बे गोरिब गुन्द्रानि न'खरफोराव थांबाय नोंथांमोननि गथ'जों जेसे खम बेसेनाव नोंथांमोननि गथ'खौ एडमिसन होगोन खम जों टिउसन फिस लागोन होननानै जेब्लानाखि दुखियाफोरनि न'खर जों गोबां बिथांमोननिफ्राय खहारि मोन्दों आरोखि हेफाजाबखौ मोननानै गिबि बोसोराव जों 75
LKG, LKG क्लास 1 बेखिनि मोनथाम क्लासाव 75 स्टुडेन्ट दा बिनि उनावहाय लासै लासै देरबोनानै रिजाल्ट फैबाय 2012 बे समावहाय जोंहा 2012 जेब्ला फार्स्ट मिटिं लिरदोंमोन सिजौ एकाडेमिनिफ्राय बेवहाय 12 जन स्टुडेन्टफोर दं बे 12 जन स्टुडेन्टनिनो 6 जना फार्स्ट डिभिजन स्टार साब्रै नामा मोनदों दा बाखिखिनि गासैबो सेकेन्ड थार्ड डिभिजन बिनि उनावहाय नुबाय थारमाने बे समाव आसलथे बे 6 जनानो मोनसे स्कुलनिफ्राय एसेबांथार बुरजा फार्स्ट डिभिजन जोंनि सिमला कक्लाबारि हालामाव दिनै सिजौ एकाडेमियाव टारगेट दा बेखौ नुनानै बयबो सिन्था खालामबाय आरो नुबाय माथो रिजाल्टआ मोजां जादों दा बिनि उनाव लासै लासै एसे माने बै माबाफ्राबो जायहा थाखा फैसा गोनां मानसिफोर बिथांमोनाबो इंलिस मिडियामखौ दोननानै साफा सानैफ्राबो जोंनि स्कुलाव सिजौ एकाडेमियाव थिसनफैबाय आरो बर' रावनि फारसे एसे अनसायनायखौ लाबोबाय बर' मिडियामजों माथो रिजाल्टआ मोजां जादों अनसायनाय माने बे आरो बर' रावजों बर' मिडियामजों माथो रिजाल्टआ मोजां दा बेबायदिनो फैयै फैनानै जोङो उननि पर्यायफ्राव बोसोरसेयाव 25, 20, 19 थिग बेबायदि जोङो फार्स्ट डिभिजन डिस्टिंसन स्टार खोब मोजां माने जोङो रिजाल्ट खालामदोंमोन हादों आरो दा बेनि उनावहाय दिनैनि दिनाव जोंनि कक्लाबारि ओनसोलावहाय बे सिजौ एकाडेमिया दा बयनिख्रुइबो देरसिन मोनसे प्राइभेट स्कुल बायदि जानानै दङ आरो बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्टआ बे सिजौ एकाडेमियावनो जायो दिनैनि दिनाव जोंनि बे ओनसोलावहाय नैबे रं कनसेप्सना जोब्बाय जे बर' मिडियाम फरायब्ला आरोबा इंराजि मिडियाम फरायब्लाल' दे माने गथ'फ्रा क्वालिटि इडुकेसन मोनो मोजां रिजाल्ट खालामनो हायो बे कनसेप्सना दिनै जोंनि ओनसोलाव फ्राय गैलिया बेनिफ्राय नोंथांखौ बे जिहेतु नोंथाङा बेनिफ्राय गोरायुं जाबाय गोरायुं जानानै सिजौ माने एकाडेमिनिफ्राय गोरायुं जानानै सलायबाय दा बै समाव जेब्ला फरायसालियाव थांगोन गथ'फोरा नोंथांनि बै माने सावथुनाव जि एक्टिं खालामो बेफोरखौ माब्लाबा बिथांमोनानो खालामनानै दिन्थियानो आंखौ स्टुडेन्टफ्रा हमनानै ला आं फरायसालियाव मोनफैथ'वा स्टुडेन्टफ्रा बायजोआव एसे दावराव एसे खालामफैदों खिन्थु बिसोरो आंखौ लामाजों नाहरबाय थायो आंखौ जे एसे नुबाय बिसोर गासिबो खारसारजोबनानै गावबा क्लासरुम गासिबो हाबैजोबबाय दा गतिके बिसोरो थारमाने खुनु दिन आंखौ थारमाने माबा सिनेमानि बे फैला माबा बे मोनसे फिलिंसखौ बिसोरो खुनु दिन लानो हायाखै आरो लानो हायाखै एसे टिचार हिसाबै जिहेतु आङो माने पानिशमेन्ट माने जे जायगायाव नांगौ एनि टाइम आं माबा खालामा आरो कनसिडारेसन खारन आंनि सिन्थाया जाहैबाय गथ'फ्रा क्वालिटि इडुकेसन मोननांगोन दा क्वालिटि इडुकेसन मोननांगोन गथ'फ्रा माने आखल आखु दानायनि माबाखौबो सोलोंनानै लानो हानांगोन ओंखायनो थारमाने गथ'फ्रा आंखौ माने खोब गियो गतिके आंखौ माने बे सिनेमा आंनि सिगाङाव जे आंनि एक्टिं होनाय डायलग खालामनाय गथ'फ्रा नोंथाङा गोदानथार स्टुडेन्ट जेनेबा LKGआव गोदानथार आदसा अब्ला बे उन्दै गथ' बिसोरथ' आरो जेबो स्कुलाव लामाफ्राव लोगो मोनब्लाबो बिसोर मास्टार साननानै लाया सासे माने जेब्लानाखि एसे समा बारग'लांनाय लोगो लोगो बुजि मोनो माथो आसलसो नोंथाङा बे गिबियाव मेट्रिकखौ बबे फरायसालिनिफ्राय ग्रेजुवेसनखौ कम्पिउटार पास जादों हाई स्कुल बे समाव जोंनि स्कुला ओमफ्राय जोंनि स्कुला बे एबसुनि मुभमेन्टआवहाय सावजादों आरो मा जाहैबाय दाथ' स्कुलबो गैला माबो गैला बेबायदि जानानै आंहा मोनसे क्लास लेट जादों ओमफ्राय बेबायदिनो उनावहाय रायजो राजाफ्रा जिहेतु हाग्रा जिंथारजों बुंजायो हाग्रायाव हाबनानै थुरि एंखौ लानानै रायजो राजाफ्रानो स्कुलखौ बानायदों BSc फोरोंगिरिबो गैयामोन बेबायदि मोनसे जेंनानि गेजेरजों बर' मिडियाम जेंनानि गेजेरजों जों फरायबोदों आरो बे जेंनाया आसलथे जोंनिफ्राय जोबनाय माने आं बेखौ बुंनो नागिरदों प्रभिन्सियेलाइज जानाया दिनै आं मा समाव जाखो खोब 3-4 बोसोरसो जाबाय हाई स्कुल आरो गोबां फोरोंगिरिफ्रानो सोरबा माने दरमा खेबसेबो
बेबायदि फरायनायनि गेजेरजों जों फरायबोदों 1994 मेट्रिकखौ आङो गासिबो पास खालामदों एडुकेसन बेनिफ्राय दिनैनि माने बे स्कुलखौ थांनो सामलायगासिनो दङ दासिमबो आङो नैबे माबाखौ सिजे एकाडेमिनिफ्राय 2019 मायथाइयाव माने गंसे गोदान बे आंनि सिगाङाव मानास साफाय एकाडेमियाव गायसननाय जाबाय बेखौ माने बर' बिजोंनि क्लास 4 बोसोराव स्टुडेन्टफ्रा 130 दं बुरजा दं सार जोंना माने इनरलमेन्टआ खोब बुरजाखा नालाय बा मोनफ्रोमबो स्कुलावनो साफिसियेन्ट माने इनरलमेन्टआ दंखायो आरो एकाडेमियावबो साफिसियेन्ट दं सिगां जेरै बिदि बे आं स्कुल खुलिनायनि उनावहाय बेवहाय जेबो प्रभाब गोलैया आरो बेफोरबायदि साननानै खुलिनाय जादों आरोखि सिन्ताधाराया जाहैबाय मा जिहेतु आं पार्सनेल बिदि खुलियो बिदिनो आंनि लाइफ इस्टाब्लिशमेन्टनि खोथाबो थाहैबाय प्लास आं जुदि पार्सनेलि स्कुलखौ गायसननानै आंनि स्टाइलजों जुदि आं मोजाङै जुदि सामलायनो हायो निस्सय जिजौ एकाडेमिनि गथ'फोरखौ आं जेसेबांखिनि रिजाल्ट खालामहोनो हागोन बिनिफ्राय साबसिनथार खालामनो हागोन बे सिन्ताया आंनाव दङ दावराव-दावसि जालांबाय नङा होमबा दा गिबियावनो बेखौ इउपिपिएलनिया आक्रमन खालामलांबाय बर'नि गोनां